खुलुमबाय दिनैनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हलाव आं मलेन बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। हाग्रामा महिलारिनि अजदफोरखौ थोंजों नेवसिगारदों बिटिसि सोरखारनि फोसावगिरि अरूप कुमार देआ। भारताव सफैबाय कर'नानि गोदान जोलै अमिक्रन। लामा जाब्रबथायाव मोनसे नखरनिनो साबा सुबुंनि जिउ खहा। मैया माबा मैदेरा गोग्लैना नांथाना थानाय हाखराव दिनै माद' मैदेर गोग्लैबावदों। जुबिन गार्गनो 2021 मायथाइनि सुकाफा बान्था। दिल्लीयाव गुबुंले बार गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोजौसिन बिजिरसालिनि बिथोन। दानिया दं आबुं रादाब। बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया आथिखालनि बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि सोरखारनि सायाव गोख्रों अजद होनाय आरो दाय फोनांनायफोरखौ थारला नेवसिगारदों बिटिसि सोरखारनि फोसावगिरि एबा स्पक्स पार्सन आरो सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरूप कुमार देआ। अरूप कुमार देआ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंना हाग्रामा महिलारिनि अजद होनायफोर आरो दाय फोनांनायफोरखौ नेवसिगारदों। प्रमद बर' आरो बिटिसि सोरखारनि हेंथायै हाग्रामा महिलारिनि बुंनाय आरो अजद होनायफोरा जेबो सैथोथि गैया होनना बुंदों अरूप कुमार देआ। मख'नो गोनांदि बिटिसिनि मोनब्रैबो जिल्लायाव बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि आरो मावथिफोरखौ लाना बिपिएफ दोलोआ मावफारिया बादा आरो सावरायथुमनाय हाबाफारि लागासिनो दं। बैफोर मावफारिया बादायाव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो आथिखाल बिटिसि सोरखारखौ सावरायना जाख्ल'नायनि गोख्रों अजद होगासिनो दं। प्रमद बर'आ दैदेननाय बिटिसि सोरखारा दासिमबो जेबो खामानि मावनो हायाखै आरो टिकादारफोरनिफ्राय 40-50 जौखोन्दो लादों। दानि बिटिसि सोरखारा अना बर'फोरनि हानि जेबो खामानि मावाखै आरो प्रमद बर'आ सासे बर' माहारिबाद आफादनि दैदेनगिरिमोन, बेनिखायनो बियो अना बर'फोरनि जेबो खामानि मावनाय नङा होननानै हाग्रामा महिलारिया दाबि खालामदों। बेनि हेंथायै अरूप कुमार देआ बुंदोंदि बिपिएफआ 17 बोसोर बिटिसिखौ सालायबाय, नाथाय इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जथायारि सोरखारा दासिम 11 दानल' जादों। गिबि फाइनेन्सियेल इयारानो जोबाखै, बबेबा मोनसे खामानिनि थाखाय 40 जौखोन्दो होना खामानि मावनाय दासिमबो टिकादार जोनोम जायाखै होननानैबो अरूप कुमार देआ बुंदों। बबेखानि दानि जथायारि बिटिसि सोरखारा गोजोनै सोरखार सालायगासिनो आरो अना बर' एना एनिनि जेबो खामानि मावाखै। अना बर' गासैबो गोजोनैनो संसार जागासिनो दं। हाग्रामा महिलारिया गावनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायसो बेबायदि अजदफोरखौ होदों होननानैबो रोखायै बुंथिदों अरूप कुमार देआ। कर'ना भाइरासखौ लाना आरोबाव सांग्रां जानायनि सम फैबाय। भारताव सफैबाय सरासनस्रा कर'ना भाइरासनिख्रुइ 50 गुन गोख्रोंसिन आरो गिख्रंथावसिन कर'नानि गोदान जोलै B.1.1.529 एबा अमिक्रन भेरिएन्ट। भारतआ जायखौ गिदोंमोन बेनो जामारबाय। गिबि खेबनि थाखाय भारताव कर'ना भाइरासनि गोदान जोलै अमिक्रन भेरिएन्ट मोननो हादों। 24 घन्टानि गेजेराव कर्नाटकनि सानै सुबुंनि देहायाव अमिक्रन भेरिएन्ट मोनदों। जिन'म सिक्वेन्सनि जोहै हमनो हादों अमिक्रन पजिटिभ केस। कर'ना भाइरासनि अमिक्रन भेरिएन्टआ ओरैबायदि गोख्रों आरो गिख्रंथावदि सुबुंनि देहायाव कभिड भेक्सिनआ सोरजिनाय एन्टिबडिखौबो बुस्ट खालामनो हायो एबा फोजोबस्रांनो हायो। कभिडनि मोन्नैबो डज भेक्सिन लानायाबो गिनांगौ अमिक्रनखौ। अमिक्रन पजिटिभ मोननो हानाय सानै सुबुंनि गेजेराव सासेया 66 बोसोर आरो गुबुन सासेया 46 बोसोर बैसोनि। आइसिएमआरनि डिजि बलराम भार्गवआ बे बाथ्राखौ मिथिहोदों। भारतआव गिबि अमिक्रन पजिटिभ केस मोननायनि उनावनो मिरु सावस्रि बिफाननि जयेन्ट सेक्रेटारि लाभ आगरवाला बिस्तिबारखालि बेलासियाव मोनसे जर'खा खौरांगिरि मेल खुंना बे गिख्रंथाव खौरांखौ फोसावदों। बेजों लोगोसेनो हादरनि साफ्रोमबो नोगोरारिफोरखौ सांग्रां जाना थानो खावलायदों आरो सुबुरुन होदों। मख'नो गोनांदि भारतआव गिबि अमिक्रन केस मोननायनि उनावनो हादरनाङै हाई एलार्ट जारि खालामदों। रिपर्ट बादिब्ला भारतआव गिबि खेबनि थाखाय अमिक्रन भेरिएन्ट मोननो हानाय सानै भारतारिया गुबुन हादराव दावबायनानै फैदोंमोन। बिसोरनि गेजेराव सासेनि बैसोआ 66 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेया 46 बोसोर बैसोनिमोन। रिपर्ट बादिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै बुहुमनाङै 29 हादरफोराव गासै 373 अमिक्रन पजिटिभ केस मोननो हाबाय।
गवालपारा जिल्लानि बलबला गदावरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। थांनाय हराव 17 नं राजा लामायाव गंनै गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनायाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों। जाय जाब्रबथायाव नखरसेनिनो 7 सुबुंनि जिउ गोमादों आरो गुबुन 2आ गोब्राब जखम जादों। गंसे स्विफ्ट डिजायार आरो हुन्डाइ इयननि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथायाव खुदियाजों लोगोसे नखरनिनो 7 सुबुङा जिउ गोमायो। अभयापुरीनि न'फारसे थांगासिनो थानाय समावनो बलबलानि गदावरियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया। बे जाब्रबथायजों जिउ गोमानाय नखरसेनिनो 7 सुबुंफोरखौ फारियै आब्दुल रहिम सबुरा खातुन, नाजमा खातुन, सहेल रहमान आरो जहेल रहमान होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि गोब्राब जखम जानाय 2 सुबुंनि गेजेराव सासेखौ अनवार हुसैन होननानै सिनायथिदों आरो बिसोर 2खौबो जायगानि सुबुंफोरा बोखांनानै देहा फाहामसालियाव दैथायहरो होननानैबो मिथिनो हादों। गवालपारा जिल्लानि लखिपुर सैबारिनि खरसे हाखरा बे समाव हाग्रानि मैदेरनि थाखाय खाल जादों। लखिपुर सैबारियाव मैया माबा हाग्रानि मैदेरा नांथाना थानाय खरसे हाखरावनो दिनै माद' मैदेरा गोग्लैना नांथानानै थाफैदों। मिथिनो हानाय बादिब्ला मेघालयनि हाजोनिफ्राय आदार नागिरना ओंखारबोनाय मैदेर फालोनि माबा मैदेरा मैया जाय हाखराव गोग्लैना नांथानानै दंमोन बे हाखरावनो आरोबाव दिनैबो माद' हाग्रानि मैदेरा गोग्लैना नांथानानै थाफैदों। मख'नो गोनांदि बुधबारखालि हराव खरसे हाखराव गोग्लैना थानाय माबा हाग्रानि मैदेरखौ मैया लखिपुर आन्सलिक हाग्रा बिफाना बोखांना हगार हरफिननायनि उनाव थांनाय हराव गुबुन माद' हाग्रानि मैदेरा बे खरसे हाखरावनो गोग्लैना नांथानानै थाफैदों। बबेखानि बे खौरांखौ सुजुनाय समहालागै फालोनि गुबुन मैदेरफोरा हाखरनि सोरगिदिं गिदिंबाय थानायनि थाखाय रावबो साखाथियाव थांनो हायाखै। अब्लाबो लखिपुर आन्सलिक हाग्रा बिफाना हाखराव गोग्लैना नांथाना थानाय माद' मैदेरफोरखौ बोखांनो राहा खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों। आसामनि मुंदांखा देंखोगिरि, एक्टर, डाइरेक्टर, समाज सिबियार आरो युथ आइकन जुबिन गार्गनो 2021 मायथाइनि सुकाफा बान्था। 2021 मायथाइनि सुकाफा बान्थानि थाखाय जुबिन गार्गनि मुंखौ सायख'दों असम जातीयतावादी जुब छात्र परिषदआ। सनारियाव खुंनाय सुकाफा दिबसआव जुबिन गार्गखौ देग्लायनि सुकाफा बान्थानि थाखाय सायख'यो आरो सनारियाव खुंनाय सुकाफा दिबसनि हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव बे खौरांखौ फोसावदों आफादनि गाहाय नेहाथारि फलास सांमाया। मख'नो गोनांदि असम जुब छात्र परिषदआ देग्लाय गिबि खेबनि थाखाय सुकाफा बान्था होनो थाखाय सिगांदों। जुबिन गार्गनो असम जुब छात्र परिषदआ होनाय सुकाफा बान्थाखौ गिबिसिन मोननो हादों। रिपर्ट बादिब्ला बे बान्थाखौ जुब छात्र परिषदआ गुवाहाटी नोगोरमायाव गथायगोन। बांद्राय मटर गारि खारनाय आरो दारिमिनारि बिथिंनिफ्राय सोमजिनाय गुबुंले बारहावाखौ नोजोर होनानै दिल्ली गोजौसिन बिजिरसालिया दिल्लीयाव गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो थाखाय दिल्ली सोरखारखौ बिथोन होदों। जाहोनाव गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनो गोनां जाबाय। मानोना गुबुंले बारनि जाहोनाव उन्दै उन्दै फरायसाफोरा न'निफ्राय बायजोआव ओंखारोब्ला हां लानायाव गोबां खस्थ' मोननांदों। गोजौसिन बिजिरसालिया दिल्ली सोरखारखौ बिथोन होबावदों दि जायफोर दारिमिन एबा फेक्टरिया दिल्लीनि बारहावाखौ गुबुंले खालामदों बिसोरनि हेंथायै गोख्रों राहा लानांगौ। बेनि थाखाय बिजिरगिरि एम.भि. रामान्नाया गोख्रों रावजों दिल्ली सोरखारखौबो सांग्रांथि होदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।